गोबां एक्सपिरियेन्स गोबां मानसिफोर सामन्थाय गोबां मसलावनो एज ए कनसालटेन्ट गोबां कम्पानि फोरावहाय सामन्थाय जे आं दाबो आंनि जे नलेज आंनि एक्सपिरियेन्स इउज थायो सामखौ फोनानै आं सिनि दाबो बुथाय हेल्प थानायनि बर' समाजाव थानाय आं बुजुबो आबनि बागैनो आं साना दिनै जे नर ड्राग्स जायाखै बा फ्रास्ट्रेसन जायाखै नियाखैबा नर हुपलेस माने कोनो लाइफआव कोनो हुप गैयै नियाखै जों हाय बर' बाय कन्टेक्ट खायदांखाय नरनि केरियार दैयै नरनि केरियार बाय गाहाम थायमाना बागै जे सामानि केरियार जों चुज खायदि जार्नालिज्म फरायदि नियाखैबा जों ल फरायदि इंजिनियारिं जनरल कोर्स BA BSc BCom फरायदिनो नरनि जब बागैनो एक्चुअली केरियार जों एस्टाब्लिश खायो नरनि जों नरनि हेल्प खायमा जबनायनि केरियार दङ गभर्नमेन्ट जब इज नट ओनलि केरियार दाबोनि जुगाव जों साइकोलॉजी इंडियानि आनएम्प्लयमेंट रेट अनेक हाई आनएम्प्लयमेंट रेट हाई आपनि मीनिंग खाजे गोबां मानसिया सिखासाय चला रिसिकलि रो आबोखनो ग्रेजुएशन खामिनि गुलो इया खबा क्लास गुलो पाइमानि गुलो खनो साख्रिनि कर्म खालायदो आबो जों साइमन जतो आहेबानो दिनिनि हाजु जरावो नरमको থেকে বুঝার দি যে মার্কেটেবল স্কিলস যাকো মানে মার্কেট যে স্কিলস નો વેલ્યુ થયો જે નોલેજ નો વેલ્યુ થયો આ સ્કિલ્સ આ નોલેજ આ ઇન્ફોર્મેશન તરીકો ખાইતો থাকে দর ইনিনি আই দরাফনা চাকরি মানো অ্যাকচুয়ালি চাকরি ইনিনি হাইনো যত সেক্টর চাকরি अवेलेबल নিয়া অনেক गोबां सेक्टर दङ गोबां जोंनि इकोनॉमी जोंनि अर्थनैतिक इकोनॉमी सेक्टर दङ आजागा माने बतामि सानाय आजागा पार्टिकुलार स्किल्स दङ पार्टिकुलार स्किल्स के आबोखना गेले हाई डिमांड दं इके नरक साइमन कामुचिनर इंडिया अफ दि मीडिया मास मीडिया आमनि सेक्टर अफ इमर्जिंग सेक्टर इमर्जिंग सेक्टर आबोखना साख्रि गोबां अवेलेबल दं टाइगर अफ साइमन टेक्नोलॉजी इनफरमेशन टेक्नोलॉजी गोबां मानसि आबोखना दं खायसे नरकना हासुगै दङ दंयाखै नरकनि मार्केटेबल स्किल्स नो जे नॉलेज डिमांड थायो नरक स्किल्स नरने सर्टिफिकेट कोर्स बना खायका ऑनलाइन नै खायबा कोचिंग नि बना हाते स्किल्स रंना था इया खायबा साख्रि खायबा सेक्टर कलेज सिटी बना खाय साख्रि नरक आमनि हाय जुदि स्नो डेभलप खायमा थाखाय